दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे साइकेल हान्जा सुरनाय जि मोनसे हाबाफारि लादों आरो बेखौनो दिनै बेखेवनो थाखाय हांख्रायनाय बायदि बेवहाय बाहागो लाफैदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा जि बड'फा गोजोरथियारि जे मावथांखिनि मिसन मोनसे फोसावदों आरो बिनिनो हाबाफारि बायदियै गुन गोनां सोलोंथाइनि जि हाबाफारिफोर लानाय आरो जोंनि समाज बेरेखा दा बिनि सायाव बोस्रांनो थाखाय जि मोनसे हाबाफारि आरो जोंनि लाइमोनफ्रा उन्दै बैसोआव हाबा जानाया दिनै जोंहा गोबां जागासिनो दङ आरो जोंनि फरायफुनाय लाइमोनफोर बा जोंनि इयुन जोलै फंबाय बिनानाव बिथांमोना गोबां उदाङै गाज्रि मोनसे थासारियाव दिनै बिथांमोनखौ लोब्बा थानायखौ जों नुयो। फेग्रा बेसाद बा जौ जुवानि गेजेरजों बेबायदि लोब्बा थानायखौ जों दिनै नुबोगासिनो दङ आरो दिनै गोबां जोंनि लाइमोनफोरा गोबां ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि माहारियारि आफादफोरखौ नंखायैनो बेबायदि सोंखारिनाय बे मोनसे थासारिखौ नुदों। दा बेफोरबायदि माखासे हाबाफारिनि बिथिंखौ नोजोर होनानै दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइ जोंनि लाइमोन फंबाय बिनानावफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोनथारनांगौनि थाखाय जि मोनसे मिसन फोसावदों आरो जोंनि गाज्रि थासारिनिफ्राय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो उदां खालामनो थाखाय जोंनि बिमा बिफा बा जोंनि समाजनि दैदेनगिरि आरो जोंनि लाइमोनफोरखौ सांग्रांथि लाबोनो थाखाय बेफोरनिफ्राय सांग्रांथि लाबोनो थाखाय बे मोनसे हाबाफारि लादों आरो बेखौनो नोजोर होनानै दिनै डिमाकुसि दख'रा एबसुनि बानजायनायाव साइकेल हान्जा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। बेवहाय गोबां जोंनि डिमाकुसि ओनसोलनि जोंनि दख'रानि एबसुनि गोबां बारग'लांनाय दैदेनगिरि, बर' साहित्य सभानि दैदेनगिरि, आबोबनि दैदेनगिरि आरो जोंनि समाज सिबियारि मेलेमजिबि बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों, दख'राखौ मददथि होफैदों आरो आं बेखौनो खावलायदों दिनै गोजोननाय मोनदों बेवहाय बाहागो लानो मोननानै, दा बयखौबो लोगो मोननानै आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि एबा मिसनफोर लानानै हाबाफारिफोर लांगोन बेवहाय बयबो जाहाथे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो हारि सिबियारि बर' हारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोना जाहाथे अरायसम मदद होलांबाय थागोन बेखौनो आंनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरनानै बेखिनिखौनो खावलायनानै बयनिसिमबो खावलायनाय बावहरो। डिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै जोङो साइकेल रेलि लानाय जादों इडुकेसनेल एवारनेसनि सायाव एवारनेस लाबोनो थाखाय आरो बे मिरि एबसुनि बिथोन बायदियै आरो जिल्ला एबसुनि बिथोन बायदियै जोङो बेखौ दिनै जागायबाय। सानसेनि हाबाफारि लानानै दख'रानि सिङाव गोग्लैनाय गासैबो गामियाव आरो स्कुलफोरखौ जोङो गिदिंगोन। जागायबाय जोङो नैबे थाइगिरबारिनिफ्राय, दायो क्लजिंआ मोना खोब 4टासोआव सिकार बांलायाव जोङो फोजोबनाय जागोन।